गिबियाव बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो मिथिहोनो सानदोंदि गस्पेल मोसाग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सिगाङाव जेरै बड'लेण्ड गस्पेल चेनेलनि गेजेरजों मिथिहोखानाय बायदि जे अनलाइन डान्स कम्पिटिशन लाबोनो नागिरदों आरो होनो थाखाय नागिरदों, बेखौहाय दिनै 15 एप्रिलनिफ्राय आरो मे 31 लास्टसिम बे फार्स्ट राउन्डआव जागोन। बेनिखायनो बेयाव जायफ्रा बाहागो लागोन आरो बेयावहाय भिडिअखौ माबोरै हरगोन आरो भिडिअ हरनायजों लोगोसे मा गावनि डिटेल्सफोरखौ हरनो नांगोन बेखौ आं मिथिहोनो सानदों। बेनिखायनो जाहाथे बयबो बे भिडिअखौ नायनानै मोजाङै बुजिनानै लायो बेखौ खावलायग्रोनाय जाबाय। नाम्बार 1आव दं जाहैबाय भिडिअखौ हरनायजों लोगोसे गावनि माखासे डिटेल्सफोरखौ हरनांगोन। बेनो जादों नाम, डिस्ट्रिक्ट, भिलेज आरो चार्च बेखौ हरनो नांगोन। आरो नाम्बार 2आवहाय भिडिअखौहाय 9707655609 आरोबाव खिथाखांबावनो 9707655609 बे नाम्बारावहाय डकुमेन्ट्सजों हरनो नांगोन। आरो नाम्बार 3आवहाय मोसानाय समाव बर'नि दख'ना ड्रेसखौ गाननानै मोसानांगोन आरो बयसफ्रा बेबायदिनो सिम्पोल मोजां ड्रेसखौहाय गाननानै मोसानांगोन। आरो साफ्रोमखौबो बे डान्स कम्पिटिशनाव बाहागो लानो थाखाय इसोरनि मुङाव बयखौबो रंजानो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय। गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो हामबायहोनो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रामखौबो। आंनि मुङा जाहैबाय सामुएल बसुमतारी आरो नोंथांमोन साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै जय मासि नोंथांमोन साफ्रामखौबो बरायो बे भिडिअआवहाय। आरो आं बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो मिथिहोनो नागिरदों, नैबे 15 एप्रिलनिफ्राय लानानै 31 मेसिम जोंहा जाहैबाय बिदिनो बड'लेण्ड गस्पेल डान्स कम्पिटिशन दङ। नोंथांमोन साफ्रामखौबो बेयावहाय बरायो। गोबाङा मिथिखागौ नाथाय खायफाया मिथियाबो जानो हागौ। स' बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम बेखौनो मिथिहोयो, साफ्रामबो गोसो गुदुंफ्रा बेयावहाय बाहागो लानो हागोन। आरो बेयाव जाहैबाय बैसोनि खुनु बेवहाय खोथा गैया। साफ्रामबो बोराय बुरैब्लाबो सेंग्रा सिख्लाब्लाबो गथ'फोरब्लाबो साफ्रामबो जाहैबाय बे डान्स कम्पिटिशनावहाय बाहागो लानो हागोन। नोंथांमोन साफ्रामखौबो बरायो। आरो बेयावहाय जाहैबाय जोंहा बिदिनो माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन दङ। नोंथांमोन साफ्रामसिमबो आं बेखौहाय मिथिहोनो हास्थायो। जोंना बेयावहाय जाहैबाय मोनथाम राउन्ड दङ, फार्स्ट राउन्ड, सेकेन्ड राउन्ड, थार्ड राउन्ड। फार्स्ट राउन्डआव जाहैबाय बे संखौहाय नोंसोरो गावसोरनि गोसो बायदि सेलेक्ट खालामनानै नोंसोरो मोसानो हागोन। नाथाय सेकेन्ड राउन्डनिफ्राय जाहैबाय बेखौ बड'लेण्ड गस्पेल चेनेलनिफ्राय नोंसिनिसिम हरगोन। नोंथांमोना बिनिफ्रायसो नोंसोरो मोसानांगोन। आरो नोंथांमोननि डान्सआ जाहैबाय खुनु सोरनिफ्राय बा कपि खालामनाय एबा अबेबा इउटुब चेनेलनि जानो मोननाय नङा। बेखौ जाहैबाय नोंसिनि अन स्टेप नोंसोरो मोसानांगोन। आरो जेब्लानाखि मोसायो बे समावहाय नोंसोरो गित दामनाया बेखौनो नोंथांमोना बेजोंनो लोगोसे हरनांगोन। बेखौ जाहैबाय आरो खुनु एडिट खालामनो नोंसोरो मोननाय नङा। बिनि गेजेरजोंसो जोङो सेलेक्ट खालामगोन। जुदि नोंसोरो बेखौ अबेबा लांनानै अबेबा एप्सनि गेजेरजों जुदि नोंसोरो बेखौ एडिट खालामदेरोब्ला बेखौ जोङो लानाय नङा। बेयावहाय जाहैबाय नोंसिनि फेस एक्सपिरियेन्स, नोंसिनि लिप्स मुभमेन्ट, नोंसिनि बडि मुभमेन्ट आरो बेयाव मोसानायनि टाइमिंफोरखौहाय जाहैबाय बेयावहाय नायनाय जागोन। आरो बिनि गेजेरजों जाहैबाय जोङो नोंथांमोनखौहाय सेलेक्ट खालामगोन। स' आसा खालामो नोंथांमोन साफ्रामबो बाहागो लागोन होननानै। नोंथांमोन साफ्रामखौबो बरायो। आंनि मिथिहोनांगौआ एसेनोसैमोन। माखासे गासैबो मिथिहोनांगौखौहाय बेनारावहाय मिथिहोनाय जाखाबाय। साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै जय मासि। थेंक इउ।